Hey guys, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो शिलंआव बेरायनो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायलांबाय थायो होमबाना मिथिखागोन जों बहा बेरायदों स' थुदो बिदिब्ला थांसै मोनसे खोथा बुंनो सानो आङो जोंनि सानैनि ड्रेसा एखेयानो फ्राय एखेयानो ओमफ्राय माखासे भिडिअफ्राव बहुतानो देखायो जे सेंग्राफोरा एखे ड्रेस गानोबा जेलेस फिल जाया हे ब्र' होननासो बिराद लोगो जायो ओमफ्राय सिख्लाफोरनिखौबा बिराद जेलेस जानाय बिदि भिडिअ देखायो बाट जोंना बिदि गैया आरोना जोंनाबो पुरा हे ब्र' टाइप आरोना जोंहाबो जेबो जेलेस गैया जों अनलायलायोसो ओमफ्राय नै उबेरा जोंना मोनफैबाय ओमफ्राय सानैसो लोगो दंबावो स' बिसोरखौ लोगो हमनो थाखाय जों थानाय जायगानिफ्राय उबेर लानानै जों थांगासिनो ओमफ्राय वेदाराबो जि मोजां दिनै पुरा ब्लु स्काइ लाभार नालाय बिराद मोजां मोनखायो आरो नायनो स' थांगासिनो आयौ मावनाया सरि दे बेयाव बिराद स्पिड ब्रेकार दङ माने मोननै मोनथाम ओमफ्राय नोंसोर बिदि ट्राइ खालामफेराखै आं बेबायदि स्पिड ब्रेकार मोननै मोनथाम मोनबाना मोदोमखौ गारसिना होयो हा गारियाव जबा ओमफ्राय गारियाथ' मावोना ओमफ्राय मावफानायाव मोदोमा बिदि आराम माने बिराद आराम मोनो मानो होनना बुङोब्ला लदारादि आङो आरो शिलंआव फैबाना नै बेखिनि लामाखौ बिराद मोजां मोनो आं बिराद मोजां मोनो बेखिनि लामाखौ पुरा स्ट्रेट ना बरिया फुल स्पिडाव फैनो मोननांगौ ओमफ्राय जि हिट नांखायो ओंखाम जाहैनोसै दायो जोङो अर्डारखौ होखांबाय ओमफ्राय नेबाय थानांसिगोन एक्सुवेलि जों ब्रेकफास्टबो खालामाखै जेबो खालामाखै बेखायनो जाखांनासो बेरायहैनो हागोन नङाबा बोलो गैला बेसे गोबाव लायोसै दा नायनोसै गरम मोनबाय आं ओमफ्राय जोङो बेलेग बुस्थु अर्डार खालामासै मानो होनना बुंबा गोबाव लागोन ना ओमफ्राय थाब सहैनांगौ थाब दिन्थिनांगौ नोंसोरनो ओमफ्राय बेखायनो चिकेन थालिखौ अर्डार खालामबाय ओमफ्राय थाबबो मोनफैबाय नै जानोसै दायो जानायावथ' रावबो हाखाया बेखायनो बेबायदि मोदोम बारायगासिनो साइज अमा गाला मोखां जाखांनानै आरो पेटलि जाबावसिनबाय जिमानसिन पेटलि सिगाङावमोन आरो बांसिनसो जाबाय वाह जाखांनानै जेरैबायदि आराम मोनबाय दहाय जि बोरैबा दुरबल मोनबायमोन ओमफ्राय नायलाय जोमैया जि मोजां आयौ ओमफ्राय नै थांबाय जोङो बरापानिखौनो मोनबाय थांगासिनो गारियाव जयै बासिबायलै
फाइनेलि मेथाइ खनै खनै एसे इन्जय खालामनानै एसे थान्दा जायगायाव मोनफैबाय थान्दा कुल आयौ मोनाहांबाय एसे मोनाबायानो होनजायो मोनानासो सहैसिगोन जेराव थाहैगोन जोङो स' थुबाय थादो मोनफैबाय नै जोङो जेराव थागोन बाराद्राय एक्सपेनसिभबो नङा बेवहाय प्राइसफोरा आरो मोजाङानो ओमफ्राय थानायाबो मोजाङानो स' हरसेखौ थानो हागोन बेवहायनो बाट बिराद गोजांबाय आयौ हाबनांसिगोन न' सिङाव हाबनोसै थुदो ओमफ्राय नै हाबनाय लोगो लोगो बेवहाय नाया जि किउट आयौ रावबो जानोनो हानाय नङा बेखौ अननानैनो टुकलुथार नाफोराबो गोसोम गुफुर गोमोआबो साइसथार अरेन्जआबो साइसथार ने जि साइसखा नुदोंना अबस्थाया माबोरै जाना दोङो दासो मोनफैबाय दायो 6 something जाबाय बाट मोनाबाय मेंबाय बिराद स' गाबोन फुङाव लोगो मोनफिनसिगोन दायो उन्दुनोसै बिराद मेंबाय डिनार खामला उदै बुंखाजोबना फैखाबाय दहाय जानायालाय स' ओमफ्राय नै डिस्टार्बनो 5:30आवनो सिरि मोनबाय माने फुजाबाय आंथ' बिराद बादुलि आयौ बिराद बादुलि थाब सिखारा आं फुङाव बेखायनो बिदि मटिटि ओमफ्राय नायलाय बाहेरनिया बिराद बरियाखाना भिउआ सोरांबायानो जि थाब सोरांनो हादो बरियाखा ओमफ्राय नै बड'लेण्डनि सिख्ला जाहैबाय बेखायनो दख'ना गाननानै एसे एकदमबारे जोहोलि देखायबाय खासियाफोरनि जायगायाव सान्दुङाबो गोसाथारमोन होमबाबो बिराद बार मोजां खोलो दंमोन आरो बिराद बरियाखामोन बारा ओमफ्राय बिराद थान्दा बारनि मजा लानानै दायो इक' पार्कआव थांबाय जोङो थांगासिनो दायो आङो सान्दुङा नायनो हाला ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामसै जोङो दायो पुरि जानोसै पुरि दायो जोङो इक' पार्कआव फैबाय नै शिलंनि सान्दुङा नायनो हाला जि सान्दुं गोसाथार ओमफ्राय आं शिलंआव सिगाङाव दंमोनबाबो आं बेयाव फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आं बेयावहा बिराद सान्दुं गोसा बोरै थाबायहैनो बेयावहा ओरैनोथ' जेबो गैया पार्कसो नालाय लाइक गथ'फोर लाबोयोबा मोजां आरो बैखिनि जायगायाव गेलेहोनो हागौमोन ओमफ्राय दैबो दङ दुगैबो जागौमोन ओमफ्राय जों बेलेगाव थांनांगौखाय दा टाइम वेस्ट खालामथ'ला होननानै दुगैयासै आरो आयौ निला जोमै निलाया जोमै जाया अख्रांसो निला जोमैयासो गुफुर जोमै नै बेयाव गोथौथार बेबायदि हाजोखौथ' बहुत जायगायाव बेरायबाय जानांगौ नोंसोरो जेनेबा आंबोथ' बेरायबाय होमबाबाबो मानोबा माबा मोनसे मोजां नाङो माने बिराद फ्रेश एकदम बार फैयोना बिराद गोसोखौ सान्ति माने पजिटिभ फिल खालामो आरोना जेनेबा बहुत मोजां नाङो बिराद मोजां नाङो आरो माबा मोनसे आरो बार खोलो बारनायनो बिराद माने गोसोखौ बिराद खुसि मोनो आङो स्पेसियेलि आङो आरोना
नै मोनसे ब्रिज मोनबाय बे ब्रिजखौ मा होनो आंबो मिथिया खिन्थु ओमफ्राय सोरगिदिं खुवा खुजोब्बाय थान्दा जेकेट गानाबा ओंखारनो हाया ओमफ्राय नै आङो जुखाम जाबाय थान्दायाव जुखाम जानायनि मजायानो एकदम बेलेगखा ओमफ्राय जोङो फैयै दायो शिलंआव मोनफैबाय जितु शिलंनि मेन सेन्टार पइन्ट पिभि माने पुलिस बाजार मिथिखायो बयबो बांसिनानो आरो माखासे मिथियाबो जानो हागौ ओमफ्राय गोजौनिफ्राय नायहरबा बिदि फिसा दखान दङ आरो ओमफ्राय बैयावहा बेदर सावनायबो मोनजायो बेखौ नेक्स्ट भिडिअआव देखायनोसै आङो मानो होनना बुङोब्ला बियो बिराद गोलाव जाहैगोन सब माबाखौनो देखायबा आरोना स' थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस लाभ इउ